Helena ai, Helena ai, मा खालामबाय थादो नोङो आइ? दङ आफा, नै बिजाब जाबदोंमोन आङो। मा आफा, मानो गाबज्रिदोंमोन? आं दसे बाजाराव थांना फैयैनि आइ, नों न'आवनो थाथ' दे, आं फैगौमानि। अके आफा, थाब थांनानै फैफिनबानो जाबाय। ओमफ्राय आफा, नोङो थाब मोनफैयाबा आङो लोगोनाव एसे खामानि दंमोन। नों फैयाबाबो आं थांगोन दे आफा। जागोन दे आइ, बे तालाखौल' मोजां मारिनानै बे मा होनो गेट जिङावहाय खनायाव गालांबानो जाबाय। अके आफा। दसे जिरायनानै थानोसै आं। बे गोसो मादि जायो, नोंखौल' मानो हास्थायबायो। दिननि बावले गारखाया आङो लावग'खौ। नायगोनसो आंनो दिनै मा लाबोयो। आयै, मा खालामदों नों? मानो मा जालायखो थग्रोन? माबा मोनसे नांगौ गायनोथ' गोदै गोदै गाबज्रिदों ना? नायलाय आइया माबायदि बुंखायो फिसाजोखौनो। मा थग्रोन मा? बुंदो मा बाथ्रा? नोंनि बायदि बेराय जानाय टाइम गैया आंहा, ओंखाम संनांगौ। नायलाय आइया माबायदि फिसाजोसो नंगौना नङा जाखो आंलाय सन्देहसो जालायलांबाय आङो। मा फाग्लि थग्रोन? दे बुं, खामानि दं आंहा। मा जाखो एक्स नामा? आं हेलेना मोननाव थांनि आयै दे, दसेनो फैगोन। 12थासोआव मोनफैगोन आयै दे। खोथाया बिदिसो नोंनिया? गोदाव सोराव थांनायखौनो गारा। दे थाब थांना फै। अके आयै, दिनै नोंखौ जा समायना नुदोंहाय आङो। नोम्फा नोङो फाग्लियाव साव। थांनोसै आं आयै अब्ला दे, बाय। दिननि बावले थाब न' मोनफैयाबा इखो न'आवनो दोना, बाहेरावनो दोनगोन आं बेखौ। एफा गोबाव फाग्लि, दहायनिफ्रायनो फैनानै नेगासिनो आङो, बरिं मोनलायलांबाय। आफाखौनो दसे नेदोंमोन आङो, बाजाराव थांनायखौ थाब मोनफैगोन सानदोंमोन। मोनफैयासैबो, थेवबो आङो फैबायहाय। थुदो। फै। वाव, मा एसे मोजां जायगायाव अनसुमै। आंहा थांनोसो बालायसिगोनदां दिनै। औ लोगो, आं दिनैजों खनथामानो जानोसै खोमा बेहाय फैनाया। नोंहा दिनैसो फार्स्ट टाइम नामा? औ, दिनैसो फार्स्ट टाइम आङो। सिमाङा आंखौ बेहायसो बेरायनो लाबोदा। नोंजोंलाय बहा हानो, मालाय ट्रुट फैखोमाबाय थायो फाग्लिया। प्यार किया तो डरना मत, माखौथो बुङोहाय फाग्लि। बै जिंखैजाय फाखोसे थांनोसै आरोना। थुदो। भेलेन्टाइन्स डेआवहाय नोंनो मा होनाय सिमाङा? गैया, जेबो नेरसोनानै गैया। भेलेन्टाइन्स डे ना मा एखौनो फात्तायानो गैया बेहा। खालि जानाय उन्दुनाय बेरायनायल' फाग्लाबाय थाया। हनै फैगौ अनसुमै, सिरि थाथ'दो। नोंखायबो नोङाहाय, दानो खोनाफैबाथाय ब्लडसो गारनानै थांजागोन आंहाथ'। लावगे आरो हायलुरि, नोंसोर सानैबो जोंखौ रायखोमायाखैथ' लेट जानायनि? नोंखायबो नङालै राजिब, हिनजावफोरनि खुगा। लोगो हमनोसो फैखो ना नांलायनोसो फैखो नोंसोरलाय हो दाउला मानै? आं जोबा हले ज्रेमसो थांखाबाय, सासेनि लोगोआव सासेयाबो रायजाफाबाय। मा आंनि लावगे सना, मा सिरि नोंहालाय हा? सिरि थानायखौसो नुदों, मोनगोनसो। आं हले जेबो नुखायाखै नोंनि आखायाव। दे नोंसोर सानैबो बिथिं रायलायहैदो होमबा लोगो, आं बैथिं थांनोसै गायथाजों। दे बुलायलायनाङाल', दसेनो फैफिन आरो।
मा आंनि हायलुरि गावदां सना भेलेन्टाइन्स डेनि खनसे खुदुमदोब्रा नोम्फाखौसो खुदुमगोन आङो नोंलाय आंनो मा लाबोदोंसै भेलेन्टाइन्स डेआनो बारग'लांबाय दिनैसो भेलेन्टाइन्स डेनि खनसे खुदुमदो मा राव बेलाय जायालै फाग्लिजों थौबेखि दख'नाजों बेखि जिरायनि एसे गोबावजों लोगो हमनायखौनो आंनो जेबो लाबाखै फाग्ला लरग'आ खमसे खम नों आंनो बिबारथ' लाबोबानो जायोना थेवबो गोजोनगौमोन आङो है आब्रि साइज बे लकडाउनावहाय नोंहाबा गलाब बिबार ना बिबार आंहाबा मा जादों फैसा गैयिनि नोंहाबा बिबार न'आव गायना दोननाय दं मालाबा लाबोगोन आङो र' नो मा होनो नोङो नाङा आंनो थ' थांनोसै मोनानायखौ नुवाखै नामा आंनाबा मोखां नुबानो जायो जादोंना जायाखै नोंनिया थु आरो नायखालाबो आं नोंनि लरग'गौ मोखांखौ था सोबानानै खख्लेबसो खालामना दोनसिगोन आं नोंखौ मालाबा खनसे किस खालामदोब्रा सना थु थांसै ओमफ्राय नोम्फाखौसो खुदुमगोन आङो थु थांसै खाराब्राब नोंनि खावलायाव खुदुमबाय आं थु सना थु मालाबा मोजां रायलायगोन खाथियाव फैब्रा सना एसे मानसि गोजान गोजान थाबायनांगौ जाखो लावगिगिनो रागा जोङो मालाय एफा जोङोना बखिनाङा थाबायनोबा मोजां थाबाय गावबागाव थु थु आंनि लावगि सना थु अनसुमै थुदो जाबायबा नोंसोरखौसो नेबाय थादों लोगो थु